Hey guys, welcome to back my YouTube channel. आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। दिनै मोनसे गोदान जायगायाव बेरायहैनो नागिरदों। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। नैबे शिवसागरनि आदित्य हस्पिटेल। नैबेयो दिको ब्रिज। नैबे नुहुरनाय गंसे दलङा ब्रिटिशनि दिनाव बानायना गालांनाय आरो दा बेवहाय गारि खारनो हाला आरो किन्तु मानसि थाबायनो हायो। नैबेयो रंघर दा कभिडनि थाखाय बन्द जाना दंथ'यो। जों दा थांबाय दङ Zoonskaya होननाय मोनसे रिजर्टआव। शिवसागर टाउननिफ्राय 5-6 किल'मिटार जागोन आरो। नैबेयाव रुद्रसागर फुख्रि दं आरो जों दा रिटार्न जानानै फैबाथाय हाबनानै देखायनो नाजागोन। नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो। नायदो भिउखौ नोंथांमोना ओरैबायदि समायना जाना दं गोथां गोथांनो। नैबेयो लासित बरफुकन पार्क। बियो शिवसागर हाबजेननाय बाइपासावनो दं आरो। मोनफैबाय। नैबेयो भास्कर ज्योति सिनेमा हल। दा कभिडनि थाखाय बन्द जाना दंथ'यो। नैबेयाव एक्जिबिशन देखायदों आरो इन्डिपेन्डेन्स डेनि थाखाय। गासैबो आखाइजोंनो बानायनाय गोजा राइदें आरो औवानि। बेगफोरखौ नायदो जि मोजां मोजां हेबखादों। नायदो फुलफोरखौ टायारावनो गायदों। बिलाइयाबो जि गुवार जाखादों नै जि मोजांनो। थुदो बिदिब्ला हाबलांनोसै समायना बिबारनि गेजेर गेजेर। नैबे फुलफोरखौ ग्रिन हाउसाव जे उखुम खोबोना नामखौ मा बुङोथाय बेखौ हासिनानै हाखौ थफ्ला खाथुमनानै गायदों आरो जि मोजां लारि लारिनो। दिनैनि स्पेशेल डिश ओरैबायदि मोजांथार जायगाया। फैनानै नोंखौ मोजां नांबायना बे जायगायाव दिनै।
नै बेफोरो गासैबो केबिन गोजा आरो बेवहाय बार्थडे पार्टी खालामनो थाखाय बुकिंबो खालामनो हायो। नै बियो बार। ओरैबायदि मोजां नुखादों आयु। भिउखौ नायदो। हा? अबाव? अर्डार खालामबाय नै जानो थाखाय। दासो सफैदों जानोसै दासो। आयु गुसुआ गुदुं मोनलायबायलै। दा जोङो रुद्रसागर फुख्रिखौ नायलांनोसै, नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। बे रुद्रसागर फुख्रिखौ आहम राजा लक्ष्मी सिंहाया जावदोंमोननो 1773 सनाव। आंबो बारा मोजां मिथिया, गुगोलनि मथे बायदिसो बुंदों। बिफा थैखांनायनि उनाव जावदोंमोननो बे फुख्रिखौ। बिफानि नामा रुद्र सिंहामोननो, बेखायनो बे फुख्रिनि नामाबो रुद्रसागर थाबायनो आरो। बेनो फुख्रिया बिराद गुवारखा। फुख्रिया फानाल खोबथेजोबना दङ। नैबे दला फुख्रि सेरावनो दं आरो बेखौ शिब दल होननानैबो मिथिनाय जायो। आरो शिबसागरनि दलफोरखौ गासैखौबो फ्रायानो एखे नुयो आरो। नैबेखौ रुपहि फोथार होनो आरो ओरैबायदि गुवारखा स्रां स्रांनो। नैबे नावजों ना हमहैयो। ना सारनाय नुनायखाय दसे थाथ'नानै नायथ'दों। बिखैजाय दाबो माइखौनो गायखाङाखै। बै नै नावजों ना हमगासिनो, गोजानद्राय सिनायहरा बारा। मैसो गोजा नै बियो। आयु मासे बुरजा मैसोआ। रुलाय र' खाथियाव नांहोसिगोनसो नामा। नायदो मैसोखौ, जै बुरजाखा। बिसोरो मैसो मालिक गोजा आरो गुमदो मैसोखौ।